गिबियावनो आङो मुलुगनां आबहावा साननि सोमोन्दै एबा साननि थाखाय आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो आङो साबायखर जासिगोन जाय सांग्रां सुबुंफ्रा दिनै मुलुगनां आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै बिफां फुलि गायबाय बिथांमोनखौ आं साबायखर जासिगोन आरो मोनसे खावलायनाय दोनगोन जाय बिथांमोना बिफां फुलिखौ गायबाय जाहाथे मोजां जोथोन लानानै देरनायसिम जाहाथे जोथोन लायो आं बेखौ खावलायहरदों। दिनै नैबे 32 नं भेरगाव समष्टिनि सिङाव थानाय सिमलिगुरि गामियाव गामिनि गोबां रायजो राजानि खावलायनाय आरो रायजो राजानि बियो मोनसे आंखालमोन गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथारखौ जोङो जोंनि स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार डिपार्टमेन्टनि एसअपिटि फान्डजों जोङो बानायनाय जादों आरो बेयो दिनै आबुं जाबाय आरो बेनिफ्राय जोङो दिनै बेखेवनानै होबाय आङो मिजिंथिदों बे गेलेग्रा फोथारनि गेजेरजों एबा बे गेलेग्रा फोथाराव बे सिमलिगुरि गामिनि सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनायखौ गेलेगोन आरो बे गामिनिफ्राय हादरनाङारि लेभेलसिम मोजां मोजां गेलेगिरि नुजाहैगोन आरो रायजो राजाखौ आङो खावलायदों सेंग्रा सिख्लायाल' बे बा गेलेगिरियाल' बे फोथारखौ बाहायनाङा जों गावनि देहाखौ सांग्राङै बा जोथोनै लाखिनो थाखाय बा राफोद खालामनानै लाखिनो थाखाय जोङो मर्निं वाक आरो इभिनिं वाक जों खालामो गोबां लामाफ्राव खालामोब्ला गारिजों सौग्रा सौसि जानाय गोबां जाथाय दङ दा गामियावनो जुदि बिदि मोनसे मोजां फोथार थायोब्ला गामिनि रायजो राजाफ्रानो जाय जेरै हागौ मर्निं आरो इभिनिं फुंबिलि आरो मोनाबिलि समाव थाबायफैनो हायो आरो थाबायनानै गाव गावनि देहाखौ साग्रिद खालामना लानो हायो आं बेखौ खावलायदों बिथांमोनखौ आरो फोथारखौ जाहाथे जोथोनै दोनो आं बेखौ खावलायो। आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जिहेतु बिफां गायनाय हाबाफारि जादों फारसेथिंहाय हाग्राखौ धंस' खालामबोबाय थादों माखासे मा बुङो हाग्रा धंस' खालामनाया अबस्से दायो फ्राय खमिबाय जोंनि गेजेराव आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलावथ' जोङो जेसेबां हायो गोख्रों नोजोर होदों आरो जोंनि हाग्रा बिफाननि मानगोनां इएम रन्जित बसुमतारी बिथाङाबो हाग्रायाव हाबनानै बिफां दाननाय बेखौ गोख्रोङै माने होबथानायनि राहाखौ लादों आरो जोंनि सरकाराबो गोख्रोङै बेखौ होबथानायनि थाखाय राहा लादों आरो बे हिसाबै बिफां दाननायनि बा हाग्रा सिफायनायनि जि थासारि जोंनि गेजेराव लासैहै खमिलांदों आं बेखौ रायजो राजाखौ खावलायगोन जे हाग्रानि बिफां दाननानै जि मोननाय रां बे राङा जोंनि जिउ सलायनायाव न'खर संसार सलायनायाव थोआ दा बेखायनो बिनि सोलायै गुबुन खामानि जों जाहाथे नागिरना लायो गुबुन खामानि जों सोलोंनानै लायो दा बेबायदि जिउ खुंनाय राहाखौ जों खालामनांगोन दा अबस्से जोंनि उदालगुरियाव जोङो बिदि जोंनि नुनायाव बिदि हाग्रा सिफायनाय बे थासारिखौ जोङो नुवाखै दा बियो मोनसे जोंनि सांग्रांथि थानायनि थाखाय सरकारनि खामानि मावनायनि थाखाय आरो जोंनि हाग्रा बिफाननि जिफोर डिपार्टमेन्टनि मावथिफोर दङ बिथांमोननि सांग्रांथि खामानि मावनायनि थाखायनो जानो हागौ ओंखायनो जोंनि गेजेराव हाग्रा सिफायनाया खमिलांदों आरो आं खावलायगोन जाहाथे हाग्राया जोंनि लोगो मिथिंगाया जोंनि लोगो बिफां लाइफां गैयाब्ला जों थांना थानो हानाय नङा खारन बिफां लाइफांनि गेजेरजों जोङो अक्सिजेनजों लोगोसे बिफां लाइफांनिफ्राय जोङो फिथाइ सामथाइ गोबां जोङो मुलाम्फा मोनो आरो बेखायनो बिफां लाइफाङा जोंनि लोगो दा बेखायनो हाग्रा सिफायनायखौ जोङो टटेलि जोङो बन्द' खालामनांगौ। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।